आफादनि उदालगुरि जिल्लानि मावखुलिनि अन्थाइ खाम्फाजों गायसनखांबाय। गासैजों दिनै गंथाम जिल्लायाव जोङो मावखुलिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाव मावखुलि लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय। समफोरो जोङो गसाइगाव जिल्ला, काजलगाव जिल्ला आरो बिजनी जिल्लानिबो गायसनगोन। बेवहाय गासैबो 50 लाख होनाय जादों आरो गंब्रै जिल्ला थालांबावदो। बेखौ नैबे 15 दिननि गेजेराव 50 लाख बिथांमोननोबो सेंसन होनाय जागोन, जाहाथे बड'लेण्डआव थानाय गासैबो जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि मावखुलिया गासैबो मोजाङैनो लुजायो। थुनलाइ आफादा 1952 मायथाइनिफ्राय बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो, बर' हारिमुखौ गायसननो थाखाय, बर'नि थामोनथा सिनायथि गासैखौबो मुलुगाव गोजोर खालामनो थाखाय खामानि मावबोदों। बर' थुनलाइ आफादखौ जेसेबां बाख्नायो, जेसेबां जि रावजोंनो बाख्नाया मानो, बेयो जथेस्थ' नङा। बर' थुनलाइ आफादनि थाखायनो दिनै बर' हारिया बेबायदि सिनायजानाय अबस्थायाव फैबाय। बिनि उनाव बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारि आफाद। दा नंखायनो दिनै उदालगुरि जिल्लानि मावखुलिखौ गायसननो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना खावलायदों जे बे 50 लाखजों कमप्लिट जानाय नङा। बेनिखायनो फैबाय थानाय फाइनान्सियेल इयारनि थाखायनो एबारनो जोङो ग' एहेड अर्डार होगोन 50 लाखनि थाखाय, जाहाथे मावखुलिखौ मोजाङै लुना लानो हायो।